केप्टेन जानो हानायाव आं गावखौनो गोजोननाय मोन्दों मानोना जोंनि बर' हारियाव बर'नि गेजेराव थिग बेबायदि मोनसे रायजोखौ दैदेननो हानाय दासिमबो अखाराखै ओंखायनो गावखौनो गोग्गानाय मोन्दों आरो बिथाङा मा समनिफ्राय बे खेलायाव आखाइ होजेननाय बिथां उन्दैनिफ्रायनो गेलेनायाव एसे राफमोन ओमफ्राय बे क्रिकेटाव थिग बिदिनो डिस्ट्रिक्ट वाइसआवहा 2011निफ्राय दा बे खेलायाव हाबदों आरो बिदिनो 2012आवहा बे आसाम टीमाव आंनि फिसा निरुआ जायगा मोनदों आरो बेनिफ्राय 2013आवहा आसाम टीम जानानै बम्बेआवहा गेलेदोंमोन आरो बेवहाय चेम्पियन जादों आसामाव आच्चा जों नैबे समाव जों नुनो मोनो माखासे जोंनि बर' समाजाव आइजो माहारिखौ थारमाने गेलेनायनि बिथिङाव बहुद खम नुयो दा बिथांमोनखौ मा खावलायगोन नोंथांनिफ्राय जोंनि बर'नि गेजेरावखौनो बुं बा बे एज ए हल गथे आसामावनो जा बा इण्डियावनो जा बे हिन्जावफोरखौ बारा गुरुत्व होआमोन सिगां दा आजिखालि नुनो मोन्दों दा गथै इण्डियावहा जि हारियानो जायामानो दा हिन्जावफोरनि सायाव एसे गुरुत्व होदों आरो बेखायनो दा जोंनि बे बर' हारिनि गेजेरावबो दा गावनि फिसाफोरखौ माने बे गेलेनायाव बा गुबुन गुबुन आयदायावहा हरनानै जेबो बादा होनायखौ जों नुनो मोनाखै आरो बयबो थिग बेबायदि मोनसे गेलेनायावहा हरनांगौ आरो गावनि हारिखौ जाथिखौ माने फज'नोहा मदद होनांगौ आरोखि बे जोंनि नोंथाङा फिसाजोखौ माबा कच लाहोदोंमोन नामा आगोलाव खस्थ' लायाखैमोन बिमा जानानै दिनै माबायदि मोन्दों गोसोखौ बिमा जानानै आं गावखौनो गोग्गानाय मोन्दों जिहेतु जोंहा ओनसोल नङा डिस्ट्रिक्टआव दङब्लाबो खिन्थु बेबायदि जे आसामखौ दैदेननो हादों बेबायदि गैया बेखायनो आं माने गावखौनो गावनि फिसाखौ लानानै जोबोर गोग्गानाय मोन्दों आरो गोजोननायबो मोन्दों आरो गुबुनफ्राबो बेबायदिनो गथ'फोरखौ गावनि हिन्जावसा फिसा होननानै मुगैयालासेनो जोगारालासेनो जिखि खामानियावनो जायाथों मानो जों गोसो खुसियै हगारनानै होनांगौ लेखा फरायानो जा बा गेलेनायानो जा बा दामनाय देनायानो जा जों जेरावनोखि गथ'आ माने गोसो दङ इन्टारेस्ट दङ बे इन्टारेस्टफोरखौ जाहाथे बाहायनो होयो बेखौनो आं माने बर' बिमाफोरनि फारसे गुरैयै खावलायनाय थाबाय जिहेतु नोंनि आबौआ दिनै क्रिकेट गेलेनानै दिनै मुंदांखा खालामनो हादों बेबायदि बिनानाव जानाय मा सासे आसाम टीमनि केप्टेननि बिनानाव जानानै आं गावखौनो गोजोननाय मोनो आरो प्राउड फिल खालामो जे जोंनि बेबायदि एरियानिफ्राय बेबायदि थांनानै बेबायदि गेलेहैनो हादों गोजोननाय मोनो बांसिनै बिमा बिफाफोरखौ नुबाय जे समाजावबो माने आइजोफोरखौ गेलेनायनिफ्राय एसे गोजानाव दोननो नागिरो मा बुंगोन बेनि बेबायदि खालामनो नाङा जाय जेराव गोसो बेयावनो थांनो होनो नांगौ गेलेनायावनो जा रोजाबनाय मोसानाय जेरावनो जा गावसोरनि गोसो बायदि गावसोर जा रोङो बे रोंगौथिखौ दिन्थिहैनो हायो बेखौ खालाम दा नोंनि आबौआ बबेयाव गेलेनो थांगासिनो दं मिथिदोंना एसे आबौआ दायो नागपुराव थांगोन गेलेनो आसाम क्रिकेट टीमनि जानानै आसाम टीमनि जानानै 15 जानुवारियाव थांगोन नैबे भकतपारा आरो नैबे गामि मोनसे गोग्लैसोनाय गामिनिफ्राय नाम खालामनो हादों बे बेलायाव नोंथाङा गामिनि जानानै मा बुङो जोंहा ओनसोलनि सासे फुंखा सुबुं बा जाखांफुनाय गेलेनाय आयदायाव बेबायदि मोननानै जों गोजोननाय मोन्दों बेबायदि जों ओनसोलाव माने फार्स्ट टाइम क्रिकेट गेम गेलेनायाव बेबायदि हिन्जाव हानजानिफ्राय जों मोननो हादों बहुत गोजोननाय मोन्दों बिथांनि जा एक्टिभिटिस बा गेलेनाय मोजां नाङो नायनानै आं बिथांनि गेमबो नुदों ओंखायनो एसे ओनसोलनि मोनसे मुंदांखा खालामनायखाय गोजोननाय मोन्दों आरो आच्चा जों नैबे समाव जों मिथिनो मोनो नैबे भकतपारा ओनसोलनिफ्राय गोबां गेलेगिरि लाइमोन जिहेतु सिखारबोयो दा फैबाय थानाय इयुन जोलैखौ नोंथांनिफ्राय मा मेसेज थागोन मोनसे खोथाखौ बुंनांगोन जे जोंहा ओनसोला माने जोंहा एसे मा बुङो बेखौ जोंनि ओनसोला एसे बेकवार्ड जायगायाव दङ माने एसे माने जिल्लानिफ्राय एसे साइडआव दङ ओंखायनो किसुमान जोंहा माने कमिउनिकेसना एसे गेप जायो बे हिसाबै माने जोंहा ओनसोलाव गेलेनाय आयदायाव बहुत
मोजां मोजां गेलेगिरि बिथांमोन दंमोन गोदो जोंनि आइ आफामोननि बि समनि गेलेग्राफोरा जोलुर बादायलायनायफ्राव बिराद मोजां मुंदांखा लाबोनो हादोंमोन आरो सोलोंथायावबो जोंहा ओनसोला जोबोद मोजां मुंदांखा दंखायो ओंखायनो बे बेलायाव जों गेलेनाय आयदायाव जोंनि ओनसोलखौ जौगाहोनोबा जोङो जोंनि जाखांफुनाय गथ' बा जाखांफुनाय गेलेगिरि बिथांमोनखौ जों मदद होनांगोन आरो जों थुलुंगा होनो हानांगोन जों बेबायदि जाय बिथिङाव माने बिथांमोना गोसो दङ बा इन्टारेस्टेड दङ बे बिथिङाव जों माने हेफाजाब होनांगौ ओनसोलनि मोनसे मुंदांखा लाबोनायजों लोगोसे गावनि जिउ राहा लामा दानाय